दाख्लै 14-15 दिनैहाय जोबथा हाबाफारिमोन गेवलां मेल दा जोंनि जायनाखि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनहा फैनानै जेरैबायदि जोंनो बोसोन होफैबाय बिनि थाखाय जोङो गोबां साबायखर बावो लोगोसेयै प्रमद बर' सारा जे बे संकस खेराइसालिनि मावथांखि जौगाखांनि थाखाय बिथाङा 3 कौटि जोंनोहाय एनाउन्समेन्ट होबाय लोगोसेयै बोसोरफ्रोमबो नैबे खेराइखौ खुंनो थाखाय बिथाङा गावनि माने बिफाननिफ्रायनो 5 लाख बिथांमोना होनायनि खोथा होनदों दा बिनि थाखाय आं बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो आरो जोंनि नैबे जारिमिनारि संकस खेराइखौ गोबां बिथांमोनहा जोंखौ मदद खालामनानै मोजाङै मोजां जाफुंहोबाय बिनि थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जायखि जेखि धोरोमाव थाया मानो बिथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो।